खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाय हामलायनायखौ जासिहरनानै नोंथांमोननि थाखाय दिनै माखासे गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। दा गिबि खौराङानो दङ दिल्लीनि बिरखं गाथोननि उखुमा बायनानै सा6 मानसिया जोखोम जादों। नैथि रादाबाव दङ 35 मबाइलफोराव WhatsAppआ सोलिनाय नंलिया। बेफोर 35 मबाइलफोरनि गेजेराव दङ सामसुं, एपल, LG आरो सनी। माखासे लिस्टआव थानायफोर मबाइलनि नामखौ मिथिथ'वाखै, नाथाय नोंथांनि मबाइला जुदि बेफोर लिस्टआव गैया अब्लाबो नोंथांनि मबाइला एन्ड्रइड 5.0 आरो भार्जन iOS 12 जाथारनो नांगोन। थामथि रादाबाव दं फैगौ 3 जुलाइनिफ्राय एयारटेल 5G नि रिचार्जनि बेसेना दा सोलिबाय थानाय रिचार्जनि बेसेननिख्रुइ एसे बारायबावसिगोन। मिथिनानै मोननाय बादिब्ला 179 नि रिचार्जआ 199 नि जाहैसिगोन आरो 265 निया 299 नि जाहैसिगोन रिचार्जफोरा। बेफोरबायदिनो दं, नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। थिग बेबादिनो लोगोफोर जिअ'नियाबो रिचार्जफोरा बारायजोबसिगोन। रिचार्जआ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। ब्रैथि रादाबाव दं थांनाय सानखालि आसामनि नगावआव अखा खोरोमनाय आरो अखा मोफ्लामनायनि मिथिंगायारि जाहोनाव 2 सुबुंनि जिउआ गोमायो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ।